गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय बयनोबो जासिग्रोनानै आंनि खुलुमनायखौ नाजावग्रोदो। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे टपिकआनो जाहैगोन बिमा आरो फिसाजोनि शर्ट ड्रामा। ओरैनो जास्ट शकिं आरोना, बिमा आरो फिसाजोजों जेनेबा माबायदि रायलायलायो खामानि मावनायफोरावहाय। नायलांबानो नोंथांमोनहा मिथिखागोन। आरो मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, शेयार, कमेन्ट्सफोर हरदो लोगोफोर माबायदि जादों। दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दै मेगन नुवाबाबो बेसेबां माइरं जावनानै जाहोबावनांगौ आङो। बे जारौ अबहाय थांलायखो बियो? ओइ जारौ, नै सिलाया एसे सिफैदो। मागोनासो ओरैनो सिख्ला देरलायलायनाय ओरैनो मावा दाङा जाहोबोगासिनोमोन आङो। बिमा एसे लोमजानायावनो एसेबो खामानिफोरखौनो मावस'नानै होबाय जाया। माइरं जावबाय आङो। अबहाय बेरायनो थांनो नागिरखो? अबहाय बेरायनो थांनो नागिरलायखो? साइस गैया बाइस गैया, जानला मानला ड्रेस गानगोन ओंखारगोन। बे सिलाया सिबनानै आंनो लाल साहा गोथाव फुदुंनानै लाबो। माइरं जावखांनानै लोंदों आं, खर'फ्रा एसे मोजां जानायनि। मेगना आंना ओरैनोबा दासो एसे मोजां जाहांदों। खोनाबाय जारौ? लाबो लाल साहा। बिफानोसो खोन्थानानै होगोन आङो। एफा खस्थ' माइरं जावनाय नुबाबो बेबायदिनो बियो। थिखोनबो हाथारा मानसिखौलाय आइदै थिखोनबो हाथारा। फाग्लिया अबहाय थांनो नागिरदों बियो? माइरं थिखोनो हायोबाबो थिखोफैफादेरा। आयौ बुरैनायखायनो जाथारलाहाय सिंफ्राबो आइदै। आयौ जाबाय दे। दे ओरै खेबदोलाय आंखौ दे। आइदै जालाहाय, लोमजानायनिफ्रायनो एसे बारासिन जासिनथारबाय। दाउसो होनसै आं। दे जारौ दे, लाल साहा एसे फुदुंना लाबो आंनो, लोंनि आङो। दाउफोराबो अबहाय थांजोबलायखो दसेनो? मानोमोन आयै? खालि आंखौल'। आं एसे देलायग्रोदोंमोन ना लोगोफोरजों लामायाव खान्थाल जानो बेरायहैनो थांनो नागिरदोंमोन आङो। आं सिबखागोन ना, माथो जादों? सिथ्लाखौलाय आं सिबनानै थांखागोनखा। गावबो मावनो हाखायो बहाय, खालि आंखौल' थिनबाय थायो, आंहाल'। सिथ्ला सिबखांनानै साहा फुदुंना होनानै आंहा थांसिगौ लोगोफोरजों दसे खान्थाल जानो बेरायहैनो। गामियावनो दसेबो बेरायहैनो मोना। दा मोनाबाबो दे आइ जारौ ओंखामबो संखादो थाबनो, दानो नोमफाया रागा जोंगोन थाब मोनजायाबा होननानै दा बुंगोन बियो। लामायावबो दसे बेरायहैनो नागिरनायखौनो बेरायहोआ। बाखायोसो आङो, बिमायानो माबायदि जोंना। ओइ जारौ, आंनो लाल साहा फुदुंना लाबो नै। र' नोंथांनो फन हरना। खोनाबाय? लाल साहा गोथाव फुदुंना लाबो आइ सना। एथ'ग्राबावनो आङो मा नांनायनि खोथा मानिया जानांगौ जाखो नोंलाय? खोनाबाय? लाल साहा फुदुंना लाबो बावहाय। र' नोंथांनो फन हरना, सफैगोन ना सफैयाखै अफिसाव थांनायाबा। हेलौ, औ फिफा सफैबाय नामा? हेलौ, औ फिफा सफैबाय नामा? अबेसिम मोनखो? मैगं एसे बायनानै लाबोखादो, दा माखौ जानो नङाबा। जोगोनार बिजौफोर मोनबा लाबोफा दे। ओइ जारौआ अमा बेदर जानो लुबैदोंनो, अमा बेदर एसे लाबोफा, आधा केजिसोआनो थोयो, बारा नाङा दे। दे थाब फैदो दे।
मोनालाय लांबाय फुंनिफ्राय थांनायानो दासिमबो सफैलायै दे थाब फैदो थाब दाबो दङा सा खापसेल'आनो आयौ आयौ मासि गोबाव जाखो बेसेबां सिला सिबनांगौ दाउ दाला होनबाय आङो दाउखौनो लाबबाय थायो दाउ खियानो आजां गाजां खिबाय थानोसै ओमफ्राय आंखौल' ओइ जारेव नांगौबाथाय ओइ जारेव सिला सिबफैदो ओइ जारेव खामानि गैयि मालायफोरना बिमाफ्रा फिसाजोफोरखौ मालाय दाव दावनो खामानिखौनो मावहोआ ओमफ्राय जोंना अबयसे आंखौबो अनो जोंनि आइयाहाय बिराद अनो एखमबा सिलाबो सिबहोआ ओंखाम ओंख्रिबो संहोआ आंखौ ओरैनो दोनो उन्दैनिफ्रायनो बारा मावहोआखै आरोना ओमफ्राय नै दा एसे देरबाय नालाय जोंबो ओंखाम ओंख्रि संनो रोंनांगौ नालाय ओंखायनो दा एसे थिनो आरोना अबयसे जोंनि आइयाबो बिराद मोजां ओमफ्राय ओरैनो होनखादों आं आइनि सिगाङावहाय मिथिबाय लाल साहाजोंनो थगायसैलाय बिमाखौ नै दै होलायलायाबाबो रागा जोंलायथारो जोंना बिमायाहाय देनजारसो लोंसां फिसाजोनि अननायाव लाल साहा खापसे मोनलोंलायबाय बिफायाबो दाबो फैया आइ जारौआ बिदिनो जोंना जावख्रा दसे बायह्रायाव लोगोफोरजों बेरायहैनो लुबैयो माथो खालामबावनो दानि सिख्लाफोरखौलाय गासिबो बिदिनोसै लोंसाबसां लाल साहाखौनो खर'फोर एसे स्रां मोनो खोमा माइरं जावनानै एसे दुरबल बोरैबा मोनदां खर'खौहाय फिसाजो सासेल' उफाय गैया फिसाजोखौबो अनाबाबो जाया एसे खाथि बिस्कुटफोरखौबो लोंनो जानो बालायलांबाय आङो दाना बिसिबां लोंनो